हेलो लोगोफोर स नोंथांमोननि सेराव दिनै फिन भिडिअ इन्टारेस्टिं फैक्ट्सनि सायाव भिडिअस लानानै फैलायबाय। नोंथांमोना मिथिगौना बै मुभिसफोराव जा ट्रेन इउज खालामो बलिउड मुभिसफोराव बेफोराव गंसे ट्रेन इउज खालामनोब्ला सानसेनि थाखाय बे इन्डियान रेलवेआ बेसेबां चार्ज लायो आरो नोंथांमोना मालाबा सानफेरदोंना जों सानफ्रोमबो बाहायबाय थानाय वर्ड्स बाय बाय बेनि फुल फर्मआ मा? स' बेबायदिनो गोबां सोमोनांथाव गोमोथाव खोथाफोर दिनैनि भिडिअआव हाबनानै दं। नोंथांमोना भिडिअखौ स्किप दाखालाम, भिडिअखौ जोबजासिम नायजोब आरो भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनसिम मोनसे खावलायनाय, नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लादो। आं अलमस्ट सानफ्रोमबो नोंथांमोननि सेराव बिदि इन्टारेस्टिं सोमोनांथाव गोमोथाव फेक्ट्सनि सायाव भिडिअस लानानै फैबाय थायो। स' बांद्राय बुंला भिडिअखौ जागायनोसै। फेक्ट नाम्बार 5, लर्ड अफ द रिंस मुंनि मुभिखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ बा खोनाखाबाय, गोबाङानो नायबायबो जानांगौ। जोबोर मुंदांखा हलिउडनि मुभि बे आरो बे मोनसे मुभि सिरिज जेराव जोंना 3 पार्ट दं आरो बे मुभिनि मोनसे सोमोनांथाव गोमोथाव खोथाया जाहैबाय बे मुभियाव जोंना आइजो केरेक्टारफोर दं, माने फिमेल केरेक्टार दं, नाथाय बे मुभिनि मोनथामबो पार्टआव बिदि मोनसेबो सिन गैया जेराव सानै फिमेल केरेक्टारा गावजों गाव रायज्लायो। सोमोनांथावना लोगोफोर। फेक्ट नाम्बार 4, नोंथांमोना मिथिगौना जोंनि गेजेराव मोनसे ओरैबायदि प्रजेक्टर दं जे प्रजेक्टरनि फिचार्सफोरखौ नोंथांमोना खोनायोब्ला नोंथांमोना सानगोन नोंथांमोना 100 बोसोर सिगां दावबायलांबाय। माने ओरैबायदि एडभान्स टेक्न'लजिजों बानायजानाय बे प्रजेक्टरा। ओरैनो नर्मेल प्रजेक्टरखौ होनोब्ला माबायदि, जोंना प्रजेक्टर मेसिनखौ दोनबाय, बे वाइट स्क्रिन बेहाय जोंना दिन्थिबाय थाबाय, सोलिबाय थाबाय, नाथाय बे प्रजेक्टरा बिदि नङा। बेयाव जा सोलिबाय थागोन बेहाय नोंथांमोना क्लिकबो खालामजागोन। माने बे प्रजेक्टरा जाबाय टाच स्क्रिन। बेहायल' नङा, वाइट स्क्रिनल' नङा, नोंथांमोना बिदि टेबोल दं, टेबोलाव बिदि होयोब्ला लाइटखौ प्रजेक्टरखौ बिदि दोनोब्ला बे टेबोलावबो ओंखारगोन आरो नोंथांमोना क्लिक खालामजागोन। आरो बेयो 2K बो सापर्ट खालामो, बेहाय 4K बो सापर्ट खालामो, 1080 बो सापर्ट खालामो आरो बेहाय ब्लुटुथ दं, वाइफाइ दं आरो इमेज स्केनारबो दं। नोंथांमोना बिदि जेनेबा नै बेहाय ओंखारदोंना पिक्सारा, बेहाय पिक्सारा ओंखारदों, स' बे पिक्साराव नोंथांमोना मायबा इमेज बिदि दोनना होयोब्ला बेखौ स्केनबो खालामगोन। माने प्रजेक्टरानो फुल मबाइलफोर बायदि आरो बेहाय एन्ड्रइड भार्जनबो दं प्रजेक्टरावनो। बे प्रजेक्टरावनो एन्ड्रइड भार्जनबो हाबनानै दं 9.0। माबायदि एडभान्स टेक्न'लजिजों बानायजानाय प्रजेक्टर बे लोगोफोर थारैनो। आरो बेनि मुङा जाहैबाय हासि इनफिनिट M1। एमाजनाव मोनो, दा कारेन्टलि आनएभेलेबल दिन्थियो प्रडाक्टखौ, नोंथांमोनाबो हायोब्ला बायनानै ला। फेक्ट नाम्बार 3, नोंथांमोना बुहुमनि पिक्चार सार्च खालामोबा गुगोलाव बिदि पिक्चार्सफोर नुनो मोनगोन आरो बेनि गेजेराव नै बेबायदि मोनसे बुहुमनि सावगारि नुनो मोनगोन आरो बे सावगारिया जाहैबाय जोंनिया ब्लू मार्बल फेमास सावगारि। माने बेल' मोनसे सावगारि जायखौ मानसिया स्पेसनिफ्राय लादों। औ लोगोफोर, नोंथांमोना थिगखौनो खोनादों। बाखि जेसेबां बुहुमनि सावगारि दं बेफोरो सब CGI जों लानाय। CGI मिन्स कम्पिउटार जेनेरेटेड इमेजिनेरि, माने कम्पिउटारा इमेजिन खालामनानै लानाय फट'सो आरोना, डाइरेक्ट मानसिया बिदि रियेलै लानाय नङा। आरो बेखौ एपल' 17 क्रिउआ लादोंमोन। एपल' 17आ जेब्ला स्पेसाव थांदोंमोन अब्ला बेनि क्रिउआ लादोंमोन बे फट'खौ, फुरा रियेल बे मानसिया लानाय। आरो दिनैसिमहालागै बिब्दि फट' रावबो स्पेसाव थांदोंबाबो लानो हायाखिसै, मानोखि ओरैबायदि ग्रोब डिसटेन्स ग्रोब एंगोलाव बे फट'खौ लानाय जादों। बिदि फट' दिनैहालागै मोननो हायासै। बे फट'नि मुङा ब्लू मार्बल लोगोफोर, गोमोथाव। फेक्ट नाम्बार 2, नोंथांमोनाथ' बलिउडआव गोबां ट्रेनफोर इउज खालामनाय नुखायो जानांगौ, माने ट्रेनाव एक्सन सिकुवेन्स बा बायदि बायदि आरोना ट्रेननि सिन। स' बे ट्रेनफोरखौथ' रावबो बायनो हाया, रावनिबो नंखाया बे ट्रेना। स' बेनिखायनो बिदि ट्रेनखौ जों इन्डियान रेलवेनिफ्राय हायार खालामनोब्ला बिसोरो बेसेबां चार्ज खालामो सानसेयाव गंसे ट्रेनाव नोंथांमोना मिथिगौना? बिसोरो इन्डियान रेलवेआ 4.5 लाखनिफ्राय 5 लाखनि गेजेराव चार्ज खालामो सानसेयाव गंसे ट्रेनाव। फेक्ट नाम्बार 1, स' बाय बे वार्ड्सखौथ' नोंथांमोना बाहायबाय जाखानांगौ नङाब्ला? बाय जों मायावबा थांनोब्ला मेसेजफोरावबो बाय, गुड नाइट बिदि टाइपनि। स' बे बायनि फुल फर्मआ मा नोंथांमोना मिथिगौना? बे बायनि फुल फर्मआ जाहैबाय बी उइथ इउ, बाय माने जुदि बाय मोननै बुङोब्ला बी उइथ इउ माने आं नोंजोंनो थाफाबाय थागोन बिदि बुंनाय जायो आरोना। इमसनेल लाइन बे बाया, जेनेबा आं थांबाय नाथाय नोंजों थाफाबाय थागोन, बी उइथ इउ। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामदो, हायोब्ला शेयार खालामनानै होदो आरो गिबियावनो बुंखाबाय आं चेनेलखौ प्लिज दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो। गाबोन नोंथांमोननि सेराव फिन बिदि इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअस लानानै फैलायगोन। टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर,
जै बर' हारिनि